दा हरनि 12:01 जानाय लोगो लोगोनो बा 12 बारनाय लोगो लोगोनो गोथार बर'दिना जागायगोन। नंखायनो बे गोथार बर'दिननि साफ्रोमबोनिसिम साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि आरो साफ्रोमबो सान्थि हास्थायसुला रायजो राजाफोरनिसिम आंनि शुभेच्छाखौ आं हरनाय जाबाय। आंनि जानानै, न'खरनि जानानै आरो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै बे गोथार बर'दिना बा गेदेर साना जोंनि बिटिआरआवहाय सान्थि जुगामि गायसननो हाथों आरो इसोरा जों साफ्रोमबो बिटिआरबासिखौ बा बर' फिसाफोरखौ खौसेनि बान्दोजों खाख्रबनानै जौगानायनि मोनसे जा जांख्ला, बे जांख्लायाव आवगायनायाव दैदेनलांथों, बेखौनो आं अबंलावरिनिसिम आसा खालामबाय आरो भरसा खालामबाय। नैथियावहाय 2023 मायथाइनि जा गोदान बोसोर, बे गोदान बोसोरनिबो आं एडभान्सै साफ्रोमबोनिसिम आंनिफ्राय बेस्ट उइस हरबाय। गोदान बोसोरा जोंनि गेजेरावहाय गोदान जोंब्लावनाय गोदान बिथिंखौ दिन्थिलांथों आरो जोङो साफ्रोमबो नैबे बादायलु जा मुगा, बे मुगाजों बादायलायनायनि गेजेरजों बर' हारिखौ जुगामि मोनसे गेरेमसा हारि दानायाव बयहाबो मोनसे बिहोमा थाथों आरो इसोरा आशीर्बाद होथों। बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिगोन। आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय, बाइबेलाव लिरदों गोजामखौ नागारनानै गोदानखौ संग्रिखांनाय बा गोजामखौ बावगारनानै गोदानखौ संग्रिखांनायनि बाथ्रा। नंखायनो जोंनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव राजखान्थिनि बाथ्रा लानानै, समाज बेबस्थानि बाथ्रा लानानै, जोंनियाव माहारियारि आफादफोरनि गेजेराव थालायनाय एना एनिखौ बावगारनानै गासैबो गोजामनि जाथायफोर, जाब्रथायफोर, जोंनि मोन्दांथिफोर, गेना साननायफोर, बेखौ जोङो बावगारलायनानै गोदान मोनसे बिथिंजों संग्रिखांनायनि मोनसे सम दानो थाखाय इसोरा जोंखौ आशीर्बाद होथों। थामहिनबा गोदानाव जों गोदान मिजिं, गोदान हास्थायनाय, गोदान जोंनि जा फोथायथि, थामहिनबा थांना थानायनि, जिउ खांनायनि फोथायथि बाथ्राखौ आं धोरोमनि बाथ्राखौ बुङाखै। बे जोंनि साफ्रोमबोनि गोरबोआवहाय बासि मोनथों आरो इसोरा जोंखौ दैदेनथों। आं बेखौनो गोजामखौ नागारनानै गोदानखौ संग्रिखांनायनि थाखाय बाइबेलनि रिफारेन्स लानानै साफ्रोमबोनिसिम खावलायनाय थाबाय। इसोरखौ बाख्नायनायनि मुङाव बा गावनि माहारियारि रंजानायफोरखौ रंजानायनि मुङाव जाग्लुं लोंग्लुंजों इसोरखौ खुलुमनाय बा जाग्लुं लोंग्लुंजों फोरबोखौ फालिनाया नंगुबैयै फोरबो फालिनाय नङा। जोंनि गोरबोखौ इसोरनिसिम बा जिसु ख्रिस्ट'निसिम बावसोमनानै जा बरदिन फालिनाय बा गेदेर सान फालिनाय, बिसोर आसल फालिनाय। खिन्थु जाग्लुं लोंग्लुं खालामनानै जोंनि समाजावहाय सोरबाया गोजौ थाखोनि खुंथाय, सोरबा गाहाय थाखोनि खुंथाय, बेफोर समाजावबो मोनसे इम्पेक्ट लाबोयो। थारमाने जानो गैयै मानसिफोरनिसिम गाज्रि प्रभाब खोख्लैयो। बेफोरनिफ्राय जोंनि ख्रिस्टियान बर' समाजफोरा एसे सांग्रां जानायनि सम फैदों। जों दिनै ख्रिस्टमासाव जाग्लुं लोंग्लुं खालामगोन, गावनि जेसेबां जिमा खालामनाय रां दं बेखौ बाहायगोन। साननैसो उनाव जोंनि फिसाफोरनि जा एडमिसन, फिसौफोरनि एडमिसन, बेफोरनिफ्राय जोङो जानगारनानै थानो गोनां जायो एबा जोङो नंगौ लामानिफ्राय एरखेनो गोनां जायो। बेखायनो जों एसे सांग्रां जानायनि सम फैदों।